हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि निजुस डायरि इउटुब चेनेलाव गोसो गोथारै बरायहरबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैगोन मैया जे जों एम्बु बुथारनो थांदोंमोन बेखौनो दिनैहाय एवनानै जानो नागिरदों। जानोसै गोथाव गोथाव एवनानै माबायदि एवो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनो गोसोब्ला नायलांबाय था। नै लोगोफोर जों दा रुनानै लाग्रोनोसै एसे हालदै होनोसै एसे। जागोन ना हालदैया नायलाय जागोन ने आरो एवनायाव होगोन ना Ambu Bedor di sana belek kak. लोगोफोर दा जोंहा बेदरा मोनबाय नरसिं बिलाइबो